बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। क'क्राझार जिल्लानि निउज लाइभनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनसुलि बिसि चित्रा ब्रह्मखौ दिनै क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थुलुंगाफुरियाव थानाय गावनि आंगो देरायाव समाजनि नेमखान्थि बायदि जोबथा बिदाय होबाय। बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि बोसोनगिरि एबा क'क्राझारनि निउज लाइभनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनसुलि बिसि चित्रा ब्रह्मआ दिनै 24 जुलाइ 2022 खालारखालि फाहामथाय लाबाय थानाय समावनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव चित्रा ब्रह्मआ गावनि आंगोनि फिसाय जायख्लं ब्रह्मजों लोगोसे सासे फिसाजो आरो सासे फिसाज्लाखौ अरायनि थाखाय नागारलाङो। साबसिन जागौमोन। माबा Ini